गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। स' दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा पुलिसनि गुलि गावनायाव सासे ड्राग्स फालांगिरिया जोखोम जादों। सुलुंनिफ्राय मोनथि मोनना पुलिसा बिथा खालामनानै सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। पुलिसनि गुलि गावनायाव मैया बिश्वनाथ जिल्लायाव सानै ड्राग्स फालांगिरिफोरनि सायाव गुलि गावो। बे गुलि गावनायाव सासेनाव जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंखौ फाकिर आली होननानै मोनथिनो मोननाय जादों आरो हमजानाय गुबुन सासेनि मुङा जादों इमानुएल हेक होननानै मोनथिनो मोननाय जादों। पुलिसा बिसोरनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हानाय जादों। बे गुलि गावनायाव जोखोम जानांनाय ड्राग्स फालांगिरिखौ तेजपुर देहा फाहामसालियाव लांनाय जाबाय होनना मोनथिनो मोननाय जादों। बिटिआरआव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि सोरखार दानाया 1 बोसोर जाबाय। बे 1 बोसोर जानायाव क'क्राझाराव मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियाव मैया गाहाय मन्थ्रिया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आगान होफैयो आरो बेयावनो बिथाङा बिटिआरनि सिमाखौ लानानै हादरसा सोरखारा आशिष कुमार भुटानिखौ मासिगिरि थिसनबाय होननानै बुङो आरो लोगोसे बिटिआरआव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिखौ बिटिआर सोरखारनोनो थिसनगोन होनना फोरमायदों। 22 जानुवारियाव तामुलपुर जिल्लाखौ फोसावगोन। फैगौ 3 बोसोराव क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालि खालामगोन होनना फोरमायो आसामनि मन्थ्रि बिथाङा। पाकिस्ताननि कराचियाव गेस ब्लास्ट जानायाव गासै 12 सुबुंनि जिउ खहा आरो गोबाङानो जोखोम जादों। पाकिस्ताननि कराचियाव गेस ब्लास्ट जानायाव मैया सनिबाराव गासै 12 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबाङानो जोखोम जादों। बे जाथाया शेरशाह एरियानि मोनसे बेंकनि नालानि गाहायाव बा सिङाव जादों। बे ब्लास्ट जानाय जाथायाव मोनसे गेस सिलिन्डारनि थाखाय जादों होनना मोनथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला पाकिस्तानाव गेस सिलिन्डारखौ संनाय आरो कारफोरावबो बाहायो होनना मोनथिनो मोननाय जादों। बे गेस सिलिन्डार ब्लास्ट जानायनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव न' बिल्डिंखौ खामनाय आरो सिलिंखार जानायखौ भाइराल जानायाव नुनो मोननाय जादों। आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावदों। आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो मैया बिबार बावदों। बिथाङा गावनि फेसबुक पेजआव बुंदों, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' हारिजों लोगोसे आसामनि समाजारि जिउआव मख'जाथाव बिहोमा होलांदों। आं आसा खालामो बिथांनि जिउ, सुबुंथि आरो बिहोमाया अरायबो थुलुंगा होबाय थागोन। क'क्राझारनि दतमायाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनानै बिथांनिसिम मान बावबाय होनना फोरमायो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों। धेकियाजुलिनि बेंखननि मावख'गिरि कबिता डेकेया नभेम्बरनि 15 खालारखालि बरसला बियाबनि 1 नं बसासि मुलुग गामियाव होस्रां हरनायनि मिथिसार बिलाइ दैथायहरनायनि उनाव गामिनि माखासे रायजो राजाफ्रा गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव गांसे आर'जलाइ गथायनायनि जाहोनाव सोरखारा होस्रां हरनायखौ दोनथ'नो बोसोन होदों। गोजौ बिजिरसालिया बै गसरनि बिजिरनायाव गनायनानै बिजिरगिरि मानस रन्जन फाथकनि आदालतआ बै होस्रांनायनि हेंथायै दोनथ'नाय जाबाय होनना मोनथिनो मोननाय जादों। मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ होबथानायनि दाबिजों लाहुरि घाटआव कंग्रेसनि सुबुं सिरि मोननाय बिथांखि। नोंथांमोनाथ' मिन्थिखायो मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ दायो बिजेपि सोरखारा सोलिगासिनो दङ। बिजेपि दोलोआ दानाय सोरखारा मुवा बेसादनि बेसेनखौ बांहोनायनि थाखाय कंग्रेसनि दोलोआ मुवा बेसादखौ खमायनो थाखाय मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ होबथानायनि दाबिजों लाहुरि घाटआव कंग्रेसनि सुबुं सिरि मोननाय बिथांखिजों सोमावसारदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना। गोजोन्थों।